बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेननाय बिबार बावजेनगिरि महरै नुजाफैनो हानाय मानगोनां चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मुस्रि राजु कुमार मोसाहारिसिम बे समाव साबायखर जासिबाय। बे समाव बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों खालामलांबाय थागोन। ट्राइबेल संघनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि समिरन बसुमतारी बिथांखौ बे समाव गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। लोगोसे बे समाव जोंनि फारौगि देहोगिरि महरै दङ मानाव गेदेर उलुबारि गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि सार सन्तोष सेख्लारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै खावलायबाय। बे समाव मानगोनां चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि आरो मानाव गेदेर मेरिएबसुनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म बे समाव सारमोनखौ दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै फारौ बिरहोनाय हाबाफारिखौ जागायनो सिगां खावलायबाय। बे समाव फारौ बिरगिरि सारमोननिसिम साबायखर थाबाय। दिनैनि नैबे फुंबिलिनि हाबाफारियावनो मोनसे गोजोनथाव खौरां मानाव गेदेर DPO TTC PD मुस्रि गपिनाथ नार्जारि बिथाङा जों बेखिनियावनो फोजोबनो सिगांबाय। बे समाव दिनैनि फुंनि हाबाफारियाव जों बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फेब्रुवारि बिरहोनाय चिरां जिल्ला एबसुनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि दिलिप कुमार बसुमतारी लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि मानव गेदेर राजु कुमार मोसाहारि बिथांमोननिसिम बे समाव साबायखर थाबाय। 26 मार्च बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 60थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बर' बाजाराव गिबि खेबै बे फ्लेक्स केम्पेइन बेखौनो थि खालामदों आरो बेखौ जागायनो थाखाय जोङो सासे आलासि थिनानै दोनदों। दा बेवहायनो नुजानो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि आदा दिनेश ब्रह्म बेवहायनो नुजानो हानाय चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो गासै बिबानगिरि नोंथांमोन मिरु एबसुनि बारग' केम्पेइन बेनि फबनानै दोननाय दतमायाव थानाय थुलुंगाफुरि बे थावनियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गोगोमै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो गुबुन गुबुन जायगायावबो बे हाबाफारिखौ लांनाय जादों। रायजो राजा जों मिथिगौ बड'फाया बर'नि सासे मानदों जोंखौ बिथांनि जि सिमां बिथांनि जि मोनसे आदब रायनो हायो आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थानायनि बाथ्रा बर' माहारिनि रैखाथिनि बाथ्रा बर' माहारिनि जौगानायनि बाथ्रा बर' माहारिनि सिनायथिनि बाथ्राखौ दिनैहाय सानबाय थानाय जादों आरो बिथांनि बुंलांनाय बायदि बिथांनि दिन्थिलांनाय बायदि मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै माहारिनि सार्थआव